जों बुबाग्रानि ओंगै ते तिप्रा मथानि ओंगै जतन लाम सौबो तेबो जे ताबक सुजरा बुबाग्रानि लगे फाइनाय होनै खा संगै तंनाय ताखुक ते बुहुक संनबो कबाव मंनारबो जाय जायखे वान सगै दाइति फाइवे चिनि ग्रेटर तिप्रालेन मुभमेन्ट न सक्सेस खाइथानिबो निरकबो लगे रफाइनानि बागै तेबो जे चिनि वार्का तंनाय रक बहाय न ताबक और तंनाय रक जतन साखथा लाइजाक बरनबो बरनो कबावै तो मानि बागै हामबाय जतन तिनि फाइका बीजेपी आईपीएफ ते सीपीएम नि तेबो फाइनाय बसकांगो रुलिंग नि बीजेपी नि रक तेबो फाइनाय बागै तयारंगै तो तकाइसा कौसार नंग तो डीडीसी हापांनि तिनि जे बंसि बारि होदा जयनि नुखै फाइमा तंनि नि बेलायखे खा तंथखा तिनि अमाहाय प्रोग्राम जों बसकांगो तेबो खाइनाय ताने हेके लुकुरक जतन ताबो खासरां लाइजा बुबाग्रानो लगे रनानि बागै लगे रवै ग्रेटर तिप्रालेन चबानो तेबो राग्रनानि बागै फाइ तंबाय बरनबो फाइमानि बागै ब्लै तंथखा तिनि नंगो साब तंग आन लगेबो तंगो चिनि अनारेबल ओ आमसाइनि एमडीसी बरमगना उमा शंकर देबबर्मा ते बरमगना एमडीसी देबजी तिप्रा तेबो मानव देबबर्मा बुद्ध देबबर्मा दासरन तेबो पापिया देबबर्मा टीडब्ल्यूएफ नि ओंगै फाइसक फाइजाक तेबो गोबांमा वाइटीएफ नि लीडर्स रक तंगो बरनि साखथार मुंबाय नि तिनि ओ प्रोग्राम साव लेखे हामबाय प्रशासन बाय चालावै जों प्रोग्राम खाइखा जत लुकुरनो छिरनानि बागै चिनि बुबाग्रानि उद्योग बाय जों मंगिया गामियाव थांखा आगे आगरतला ओ पार्टी बाय पालायबो नि गोबांमा संगठन बाय अर्गेनाइजेशन बाय केएसए मुंथों आईएनपी तिंथों आईपीएफ तिंथों पालायखा ऑफिशियली पालाया केबो जों पालायखा चिनि हिस्ट्री न जों कुसुगो कारनानि बागै चिनि लाइबुमा न जों तेबो कुसुगो कारावै बिथ दरबार जों चिनि जानानि बागै जों तलक कारिवै तबै दं ताबो 19 तारिख महाराजा वीर विक्रम नि बर्थडे बनि आसाइमा साल फुमलंगो कतरमा मानथं काइजागै दं ताबो बनो मोखां खलगनाय बनो नुखांगे जतन साइमानो अरो आगि त्रिपुरानि शासक अमर राजा हाय हनो आगि साइमाया ताबक साइमानाय जतन नुखे अमर सुबा बहनै मासनाय निनि आनि बसा बुसुरो अमो मानथं काइजे एंके साइमाया नाय जे अमो चिनि हा हनै साइमाया खानाय सबाबाय जों आगे रोल खाइजाक फाइमानि 184 जना ताबक 186 जना राजा दङ हनै जों लाइबो मावो सुइजाक नौवै दंमानि परेवै मा दंमानि अमो तलक परे रे खाइजाखा निरक जतन साइमा खा इउनिभार्सिटी नि काइजा नैनि बय सुइनाय हिस्ट्री सुइखा तमाइ सुइखा 500 बছর आगे जों ओ हाव कस गरीब बारमानि सिफाइफो ते 100 बছर